खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नलबारियाव साबा दाखाथिनि हान्जाखौ आसाम पुलिसा हमनो हादों साबा दाखाथिनि मादाव सासे फोरोंगिरिबो दंमोन हमजानाय दाखाथि फोरोंगिरिनि मुङा जाकिर आली आरो गुबुन साब्रै दाखाथिनि मुङा आब्दुल मालेक जाहिदुल हक जियाउर हक आरो रहिम आली आसाम पुलिसा बिसोरनिफ्राय गंसे पिस्तल माखासे रां आरो गंबा मबाइल हमनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला सप्तासे सिगां साद' दाखाथिनि हान्जाया सासे डक्टरनि न'आव दाखाथि खालामदोंमोन जेराव दाखाथिफोरा डक्टरनि न'निफ्राय गंसे क्रेटा गारि माखासे रां आरो न'आव थानाय गहेनाफोरखौ खावनानै लांदोंमोन बे जाथायनि उनावनो दाखाथि खालामजानाय नखरा आसाम पुलिसनो एफआइआर होदोंमोन बे केसनि सायाव बिथा खालामनानैनो आसाम पुलिसा साबा दाखाथिफोरनि मादाव साथामखौ गुवाहाटीनि बेदकुसि आरो गारिगावनिफ्राय हमनो हादों आरो गुबुन सानैखौ मुखालमुवानिफ्राय हमनो हादों बेनि अनगायैबो दाखाथिफोरा खावनाय डक्टरनि क्रेटा गारिखौ जोराबाद पुलिसा सिगांनो सासे दाखाथिजों लोगोसे हमनो हादोंमोन नलबारियाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय बिसिया गावनि फिसायनि गोदोनाखौ ब्लेडजों हानानै बुथारदों बिसिनि मुङा रेखा देबी आरो फिसायनि मुङा दुलुमणि शर्मा बे जाथाया नलबारि गान्धियायाव जादों जाथायनि सोमोन्दै मिथिहोनाय बायदिब्ला फिसाय दुलुमणि शर्माया सासे बेखारमोन आरो बियो बिसिनिफ्राय 50,000 रां बिदोंमोन बेखौ लानानैनो सानैनि गेजेराव नांलायनाया जादोंमोन उनाव बिसिया रागाजों सहायनो हायियाव फिसायनि गोदोनाखौ गोबौ ब्लेडजों हानानै बुथारदों जाथाय जानायनि उनाव नलबारि पुलिसा नुजाफैनानै रेखा देबीखौ हमदों आरो दा बिनाव सोंनाय फिननाय लागासिनो दङ रेखा देबीया फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाय दुलुमणि शर्माया गावनि सायाव सिगांनिफ्रायनो इनाय खालामबोबाय थादोंमोन जायनि थाखाय रेखा देबीया सहायनो हायै थासारि जाखाबायमोन जाथाय जानाय सानखालिबो फिसाय दुलुमणि शर्मानि इनाय अयथासारखौ सहायनो हायैयावनो रागाजों फिसायनि गोदोनाखौ ब्लेडजों हास'दों होननानै फोरमायथिनानै लादों लोगोसेनो ओनसोलनि सुबुंफोराबो फोरमायथिदों दि फ्राय सानफ्रामबो बिसोर सानै बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाया जायोमोन लास्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि सासे टप कामान्डारजों लोगोसे गासै साथामखौ जम्मु एन्ड काश्मीराव रैखाथि हान्जाया गावथारनो हादों टप कामान्डारजों लोगोसे गासै साथाम लास्कार-इ-ताइबानि उदखारिफोरखौ जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि सपर ओनसोलाव थानायखौ स्रोद खौरां मोननानै मोनसे अपारेशन खालामदोंमोन बेयावनो रैखाथि बिफाना साथामखौ गावथारनो हादों गावथारजानाय टप कामान्डारनि मुङा मुदासिर पण्डित काश्मीरनि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस विजय कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला लास्कार-इ-ताइबानि टप कामान्डार मुदासिर पण्डितआ साथाम पुलिस सानै बिजेपिनि काउन्सिलर सानै नोगोरारिफोरखौ गावथारनायनि अनगायैबो गोबां क्रिमिनेल केसफोराव आखाइ दंमोन जायनि थाखाय रैखाथि बिफाना कामान्डार मुदासिर पण्डितखौ गोलाव समनिफ्रायनो नागिरगासिनो दंखायोमोन जोबनायाव मैया उदखारि मुदासिर पण्डितखौ रैखाथि बिफाना गावथारनो हाबाय क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव रायमना हाग्रा ओनसोलखौ थांनाय 5 जुनाव आसाम सोरखारा 6थि माहारियारि पार्क महरै फोसावनानै होनायनि उनावनो रायमना माहारियारि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रोङै आखायाव लानायखौ नुनो मोन्दों सानसे सिगां रायमना हाग्रा ओनसोलनिफ्राय थनै मैदेर हाथाइजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादोंमोन दाफिन आरोबाव रायमना हाग्रा ओनसोलनिफ्राय सानै सिखारिजों लोगोसे हाग्रानि अमा बेदर हमनो हादों हमजानाय सानै सिखारिफोरनि मुङा जयन्त बसुमतारी आरो पुर्ण बाहादुर लामा सानैबो सेरफांगुरिनि पद्मबिल गामिनि थागिबि बिसोर सानैनिफ्राय गासै 40 केजि हाग्रानि अमा बेदरजों लोगोसे गंसे आखाइजोंनो बानायनाय सिलाइबो हमनो हादों कसुगाव हाग्रा बिफाननि रेन्जार प्रान्जल तालुकदार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा रायमना माहारियारि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दंफां लाइफां दानफायनाय आरो जिब जुनार बुथारनायनि सायाव गोख्रोङै नोजोर होगासिनो दङ बेबायदि समावनो मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै गोख्रों सिग्रोमनायाव सानै सिखारिफोरखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों सिबिएसइआ जानो गोनां आनजादखौ केन्सेल खालामनायनि उनाव गोजोननाय गैयै फोरमायदों गोबां फरायसाफोरा लोगोसे फरायसाफोरनो इन्टारनेल एसेसमेन्टनि सायाव नोजोर होनानै मार्क होनाय जागोन होननानै सिबिएसइआ फोसावनायनि सायावबो गोबां फरायसाफोरानो सोंथि खालामदोंमोन मानोना खायसे फरायसाफोरनि गोसोआव सिगांनिफ्राय साबसिन रिजाल्ट खालामनो आसा दङ फरायसाफोरनि गोबां सोंथि आरो गोजोन गैयैखौ नोजोर होनानै सिबिएसइआ फरायसाफोरखौ आनजाद होनो हानाय खाबु खालामनानै होबाय सिबिएसइआ मार्क होनायनि सायाव दिहुननाय इभालुएसन फर्मुलानि गेजेरजों फरायसाफोरनो मार्क एबा नाम्बार होनायखौ फरायसाफोरा जुदि गोजोनाब्ला बिथांमोनहा गोसो जायोब्ला आनजाद होफिननो हागोन
नाथाय बे अपसनेल एग्जामाव जि नाम्बार मोनो बे नाम्बारखौनो फाइनाल मार्क हिसाबै लानाय जागोन। जायफोर CBSE नि फरायसाफोरा बे अपसनेल आनजादखौ होनो गोसो दङ बिथांमोनहा CBSE नि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामहैनो हागोन आरो आनजादखौ 15 आगस्तनिफ्राय 15 सेप्तेम्बरनि गेजेराव जिखुनु समावनो COVID-19 नि थासारिखौ नायनानै खुंनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों CBSE आ। CBSE आ सुप्रिम कर्टनो गांसे एफिडेभिट फाइल खालामनायाव बेफोर थांखिखौ फोसावदों। मख'नो गोनांदि CBSE क्लास 12 नि मार्कखौ क्लास 10 निफ्राय 30%, क्लास 11 निफ्राय 30% आरो क्लास 12 नि इन्टारनेल एसेसमेन्टनिफ्राय 40% लानाय जागोन होननानै CBSE आ फोरमायथिदोंमोन। बारग' NDB फोरनि मोननो गोनांखौ मोननायाव हानजाखौ लानानै जेबो फारागथि फैनाय नङा। बे खोथाखौ बुंथिदों बरमा बियाबनि MLA भुपेन बर'आ। मख'नो गोनांदि बारग' NDB धीरेन हानजानि सोद्रोमाफोरा साननैसो सिगां खौरांगिरि मेल जिरायदोंमोन, जेराव बिथांमोनहा अजद दैखांनानै बुंथिदोंमोन दि बिटिआर गोरोबथानि दफायाव थानाय बारग' NDB फोरनि सायाव सावरायलायनायाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरि धीरेन बर'खौ लेंहरा, जायनि थाखाय बिथांमोनहा आसाम सोरखार आरो BTC सोरखारा मा थांखि लादों बेनि सायाव मिथिनो मोना आरो बेफोराव धीरेन हानजानि सोद्रोमाफोरा खाबु मोननो हागोन ना हाया बेफोरनि सायावबो गिखांनाय सोमजिनायखौ फोरमायथिदोंमोन बिथांमोनहा। लोगोसे बिटिआर गोरोबथानि सागानगिरि धीरेन बर'खौ बारग' NDB फोरनि सायाव सावरायमेल जिरायनायाव लेंहरिनि सायावबो सोंथि खालामदोंमोन बिथांमोनहा। बिनि फिननायखौ MLA भुपेन बर'आ होदोंदि बारग' NDB फोरनि मोननो गोनांखौ मोननायाव रावखौबो हानजानि सायाव फारागथि खालामनाय जानाय नङा। लोगोसे धीरेन बर'खौ सावरायमेलाव लेंहरनाय लेंहरिया सोरखारनि खोथा होननानै फोरमायथिदों बिथाङा। आसाम सोरखारा फोसावनाय COVID-19 नि नेमखान्थिया दिनै फुंनि 5 रिंगायाव जोब्बाय आरो आसाम सोरखारा गोदान SOP दिहुननानै होबाय। नाथाय बे SOP आ सिगांनि बायदियैनो। जेरै कामरुप मेट्र'पलिटेनाव गासैबो अफिस, बेफार फालांगिफोर आरो दखानफोरा सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय बन्द थागोन आरो सानजौफुनि 2 रिंगानिफ्राय कारफिउ थागोन। बेनि अनगायैबो मोन8 जिल्लाफोर खोला सालमारा, माजुलि, बङाइगाव, चिरां, अदालगुरि, सोनाब कार्बि आंलं, दिमा हासाव आरो सराइदेव बेफोर जिल्लाफोराव कारफिउनि समा मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम थागोन आरो गासैबो अफिस आरो बेफार फालांगिफोरा बेलासिनि 4 रिंगानिफ्राय बन्द थागोन। गुबुन फारसेथिं काछार, तिनसुकिया, डिब्रुगड़, सनितपुर आरो नगाव बेफोर जिल्लाफोराव गोख्रोङै नोजोर लाखिगोन। बेनि अनगायैबो माखासे जिल्लाफोरावबो COVID-19 पजिटिभ केस बारायनायनि थाखाय गोख्रोङै नोजोर लाखिगोन। जानो हागौ बेफोर जिल्लाफोराव आसाम सोरखारा आबुं लकडाउनबो होनो हागौ। बेनि सायावनो गाबोन बुधबाराव आसाम सोरखारा थांखि लागोन। मख'नो गोनांदि कामरुप मेट्र'पलिटेन आरो होखानाय मोन8 जिल्लानि अनगायै गासैबो जिल्लाफोरावनो दखानफोरा सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बन्द थागोन आरो कारफिउआ सानजौफु 1 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम थागोन आरो बेफोर आयेना गोदान नटिस फोसावजासिम थागोन। बेजों लोगोसेनो बिश्वनाथनि DCआ मोनसे नटिस फोसावदों। नटिसनि गेजेरजों बिश्वनाथनि मोननै हाथाइखौ दिनैनिफ्राय गोदान बिथोन फैजासिम बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों DCआ। मोननै हाथाइफोरा जाहैबाय बिश्वनाथ सारियाली, दैली बाजार आरो बौ बाजार। मख'नो गोनांदि बिश्वनाथआव कर'ना भाइरास गोसारनायखौ बांनाय नुनो मोन्दों। लोगोसे हाथाइ बाजाराव सुबुंनि गोबां थुबुर जानायखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय COVID-19 पजिटिभ केसआ बांदों। बेनिखायनो बे मोननै हाथाइखौ दिनैनिफ्राय बन्द खालामनो DCआ बिथोन होदों। निउजिलेन्डनि लिरथाय दैखांग्रा लौरेल हाबार्ड बिथाङानो गिबिसिन ट्रेन्सजेन्डार जाय अलिम्पिक्सआव बाहागो लागोन। बिथाङा टकिय' अलिम्पिक्सआव निउजिलेन्डनिफ्राय गेलेगोन। टकिय' अलिम्पिक्सनि वमेन्स सुपार हेभिवेट इभेन्टनि थाखाय बिथाङा 185 केजिनि लिरथायखौ दैखांनानै सायख'जादों। निउजिलेन्डनि लिरथाय दैखांग्रा 43 बोसोर बैसोनि लौरेल हाबार्ड बिथाङा सिगां 2013 मायथाइयाव हौवाफोरनि लिरथाय दैखांनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। दा बिथाङा आइजोफोरनि लिरथाय दैखांनाय बादायलायनायाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि बिथां लौरेल हाबार्डआ सिगाङाव हौवामोन, नाथाय दा सार्जारिनि गेजेरजों गावखौ हिन्जाव खालामनानै लाबाय, जायखौ ट्रेन्सजेन्डार होनो। लिरथाय दैखांग्रा हाबार्ड बिथाङा थांनाय 2019 मायथाइयाव साम'आयाव जानाय पेसिफिक गेम्सआव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन आरो 2017 मायथाइयावबो वर्ल्ड चेम्पियनशिपआव सिलभारनि मेडेल देरहानो हादोंमोन। रायजोआव ड्राग्स फालांगि खालामनाया बांनायनिफ्राय बांदों। सानफ्रोमबो ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदोंब्लाबो बेनि फारसे गिनाय सोमजियाखै फालांगिरिफोरनि गोसोआव। ड्राग्स फालांगि खालामनाया सा-सानजा भारतखौनो मन'ग्लाबनो हमदोंसै, जायनि थाखाय गोख्रोंसिन खामानि मावदों आसाम सोरखारा।
कार्बि आंलंआव फिन 13 कौटिनि ड्राग्सखौ आसाम पुलिसा हमनो हादों। हरनि समाव नाइट सुपार बासजों मणिपुरनिफ्राय ड्राग्स लाबोनानै गुबुन गुबुन रायजोफोरसिम दैथायहरनायखौ खौरां मोननानै आसाम पुलिसा कार्बि आंलंनि दिलाइनि चेक पइन्टआव नाइट सुपार बासफोरखौ गोख्रोङै सिग्रोमदोंमोन। बेयावनो गंसे नाइट सुपार बासआव हमगार्ड बरसिंडेआ सिग्रोमनायाव बास ड्राइभार जिरायग्रा खाथियाव मोनथाम पेकेटआव थानाय 3 केजि ड्राग्सखौ हमनो हादों। हमगार्ड बरसिंडेआ फोरमायथिनाय बायदिब्ला बास ड्राइभारा बिथांनो रांनि लब दिन्थिनानै लामा बारहोहरनो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय बिथाङा रावनिबो खोथा मानियालासे गावसोरनि असिनो बेनि खौरांखौ हरदों। बेयावनो बेफोर ड्राग्सजों लोगोसे बास सालायग्रा आरो 2 आइजोफोरखौ हमनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला आइजो 2 पान्जा बर्नं आरो लक्ष्मी डी बिसोर बेफोर ड्राग्सखौ मणिपुरनिफ्राय लाबोदोंमोन आरो चेन्नाइ फारसे लांनो नागिरदोंमोन। आसाम सोरखारा आसामाव सानसेयाव 3 लाख सुबुंफोरनो कभिड-19 नि भेक्सिन होनायनि थांखि लादोंमोन। बे थांखि बायदियैनो मैया सानसेयाव आसामाव 3 लाखनि बांसिन सुबुंफोरनो कभिड-19 भेक्सिन होनाया जादों। आसामाव कभिड-19 नि गोसारनायखौ खम जानाय नुनो मोनबाय, नाथाय थैनाय सुबुं अनजिमाया खम जायाखै। मैया सानसेयाव 1,70,856 सुबुंनि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनिनो 2,805 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों, जेराव कभिड-19 पजिटिभिटि रेटआ 1.64%। मैया सानसेयाव आसामाव कभिड-19 जों 35 सुबुंनि जिउ खहा जादों। बेनि अनगायैबो दिल्लीयाव थांनाय फेब्रुवारिनि उनाव गिबि खेब 100नि खम कभिड-19 पजिटिभ केस मोनदों। मैया समबाराव दिल्लीयाव 89 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोनदों आरो 11 सुबुंनि जिउ खहा जादों। दिल्लीनि सावस्रि बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला दिल्लीयाव पजिटिभिटि रेटआ 0.16%। बिश्वनाथआव 2 हाथियारजों लोगोसे गरजिसे गुलि हमनो हादों। बिश्वनाथनि बिहाली पुलिस थानानि इनचार्ज कमल बर' बिथांनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हान्जाया श्रोत खौरांनि सायाव बिथा खालामनानै बिहाली बथियामारिनि नित्या ठाकाल 44 बोसोर बैसोनि न'आव सिग्रोमनाय हाबाफारि मावदोंमोन। बेयावनो बिहाली पुलिसा नित्या ठाकालनि न'नि थानसालिनिफ्राय 2 पिस्तलजों लोगोसे गरजिसे गुलि हमनो हादों। आयेन बेरेखा हाथियार मोननायनि दायाव बिहाली पुलिसा दा नित्या ठाकालखौ एरेस्ट खालामबाय। लोगोसे बे केसाव आखाइ गोनां उत्तम ठाकाल 40 बोसोर बैसोनि आरो रांसालि गबसारनि राजु अरां 20 बोसोर बैसोनि गासै 3खौबो हमबाय। मा जाहोननि थाखाय बिसोरो आयेन बेरेखा हाथियारखौ न'आव लाखिदोंमोन बेनि रोखा फिननायखौ दासिम मोननाय जायाखै। नाथाय उदखारि हान्जाजों सोमोन्दो थानायनि सन्देह खालामदों बिहाली पुलिसा। हमजानाय 3आ फोरमायथिनाय बायदिब्ला बेफोर हाथियारफोरखौ बिसोरो थांनाय दान मोनसे सिगां अरुणाचलनिफ्राय लानानै फैदोंमोन। माखासे सिनाय मोनै सिखावफोरा गुवाहाटीनि सेराबभाटीनि श्रीराम जानकी मन्दिर आरो चाबिपलनि सरस्वती 2 मन्दिराव लुथिदों। मन्दिरनि फुजारि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बेफोर मन्दिराव सिखावफोरा हाबनानै हनुमाननि मुसुखाखौ सिफायनानै गालांनायजों लोगोसे मन्दिराव थानाय रां आरो माखासे बेसेन गोसा मुवा बेसादफोर जेरै सना रुफाजों बानायनाय इसोरनि मुकुट, लथा बायदि बायदिफोरखौ सिखावा लुथिनानै लांजोबदों। बे जाथाय जाखांनायनि उनाव थानसालिनि सामलायगिरिफोरा पल्टन बाजार पुलिस थाना आरो भरलुमुग पुलिस थानायाव 2बो थानसालिनि थाखाय आलदा आलदायै एफआइआर होबाय। बे केसाव पुलिसा दासिमबो रावखौबो हमनो हाथ'वाखै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।